Hello लोगोफोर, hello my बन्धुफोर, hello my दोस्त, welcome my funny channel. फैलाव बसुमतारी। Good morning लोगोफोर, गोजोन फुंबिलिनि बयनिबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं फिन फैफिननाय जाबाय आंनि YouTube चेनेलाव। आं दिनै सासे दावगाफुनाय देंखोगिरि लाबोनो नागिरदों। बिथांनि मुङा जाबाय कामराज ब्रह्म। बिथाङा बागानपारा हालामनि। बे बागानपारा हालामनि दाबो सेंग्रा सिख्लाफ्रा दासिमबो आंनि YouTube चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे जाथि बंस' बयनोबो शेयार खालामना होदो। बिदिब्ला नोंथांमोना दान्दिसे नेथ' आङो बिथांजों सावरायनि, बिथांखौ नागिरनि आं मबाइलजों बबे जायगायाव दं दै। बे समावनो नोंथांमोना खामानिखौ मावदो, माने साबस्क्राइब। कामराज। हेलौ हेलौ बे कामराज ब्रह्मनाव नांबायना जोंहा मेथाइ रोजाबगिरि? नांबाय गिबियावनो आं नोंखौ आंनि इउटिउब चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय फंबाय। गोजोन्थों नोंथांनिसिमबो गिबिसिनै गोदान बोसोर फैबाय थानाय बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। साबायखर। आচ্ছা नोंनि खुगाजों खेबसे नोंनि एड्रेसखौ बुंना लादो आंनि साबस्क्राइबारफोरनो। आंनिया गामिया जाहैबाय बागानपारा खान्थालबारि, ओमफ्राय आंनि टाउन खाथियाव बे खान्थालबारि बे किशोर ब्रह्मआ बेनि गामियावनो। ओमफ्राय मुङा जाहैबाय कमराज ब्रह्म। कमराज दे ओमफ्राय बेखिनियानो। आচ্ছা नोंथ' मेरला एलबामफोर बानायबोबाय ना? एलबामाथ' ओरै बानायाखै, नै गोदानैसो दाखालि मोननै ओंखारदों। मोननै ओंखारबाय? बेनि आवगाय नोङो स्टेजफ्राव रोजाबो? बेनि आवगाय स्टेजाव स्टेज प्रग्राम खालामबोदों। आচ্ছা नोङो बेसेबां बैसोनिफ्राय बे हारिमुजों लोब्बा थाबोनाय? बुंनो थाङोबा आङो जेनेबा हाइ स्कुल स्टेजाव बेनिफ्रायनो सासे मेथाइ फोरोंगिरि दंमोन जोंनिया, बे स्कुल उइक जायोबा फैयोमोन, बे सुमन सरनिया होननाय, बिथांनिफ्रायनो सोलोंजेनदों आरो माने 2011 मायथाइनिफ्राय। बेनिफ्राय फैयै फैनानै एकदम मेन माबायाव रल लानाया 2017-18निफ्राय मेन रल लाथाङो आरो। बे होमबालाय नोङो जेनेबा मावबा रोजाबबायानो होमबा नोङो कनफारेन्स कनफारेन्स बैसागु बिदि माबाफोर बान्था मोननाय दं नामा नोंहा? दङ। फार्स्ट हिसाबै 2017 मायथाइयाव बे बाक्सा डिस्ट्रिक्ट इउथ फेस्टिभेल होननाय मोनसे जादोंमोन, बे भइस अफ दा बड' सं, बेयाव फार्स्ट पजिसन मोनदों। बेनिफ्राय 2010 मायथाइयाव क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव इसान मुसाहारिनि मोनसे माबा जायो, बेयावबो सेथि बान्थाखौ मोननो हादों आरो। बेफोरबायदि मडार्न सं। ओमफ्राय नों जे मेथाइ रोजाबबाय, नोंस्रा न'खरा नोंखौ हेल्प होदोंमोन ना बेफोरखौ रोजाबना मोनजाया ओरै बुंदोंमोन? बिदिथ' होनाखै, अब्लाबो जेनेबा बे फरिनायखौ लांग्रो, बेनि उनाव नोङो मा खालामनो गोसो बिदि खालामनो, बिदि होनदोंमोन। होमब्लाबो आंनि गोसोआ थिनाखै, माने बेजोंनो लोगोसे लाफानोसै बिदि आरो, माने एकदम गोसोआनो माने हारिमुनि फारसे बिराद माबा दंमोन आंहा, एकदम नङा, जौगानो बिराद माबा दंमोन। थारमाने उन्दैनिफ्रायनो बिदिनो माबा माबि खालामलाबायोमोन, बे टेबोलफ्रावनो बुलाबायनानै मेथाइ खनलाबायोमोन, बिदिमोन आरो। बेनिफ्राय गावनि एकदम एक्सट्रा नाजानायनि गेजेरजों जादों बेखिनिया। बेनिफ्राय बे बरमायाव 2015 मायथाइयाव आं थांदोंमोन, बे महेन्द्र सार आरो गजेन सारनि दैदेननायाव। आं बिथांमोननि थुलुंगाजों बांसिन साक्सेसफुल जानो हादों आरो। माने नोङो मेथाइनि माबाफोर कर्स लादो नामा, देंखोनि, गारांनि?
कर्सखौथ' बिदिहाय लानाय जायाखै बे न'खराबो आंहा एसेबां गिदिर नङा नालाय बिराद प्रब्लेम बेनिखायनो बांद्राय लायाखै बे बरमायावनो बे महेन्द्र सारमोनानो फोरोंनाय बायदि जादों आरो माने एसेनो फोरोङो आरो बिथांमोनानो आदसा नोङो मा मेथाइ रोजाबो ओरैनो स्टेजआवथ' अडियन्सनि नांनाय बायदि खननो गोनां जायो एबार नोंहा मा रेडि दं जेनेबा बे बोसोरनि थाखाय एसामिस बर'थ' थाहैखाबाय एसामिस बर' हिन्दी आदिबासि बेनिफ्राय नेपालि थायो नेपालि थाबाय दे होमबा जोङो नों जिहेतु रेडिबो जाबाय बैसागोआव जों दा मोनफ्रोमबो भाषानि सफा खोनासंनि सिगां बर' नों जायखौ रोजाबग्रोगोन बेखौ एसे ससे रोजाबना होदो बर'खौनो रोजाबना होदो ना एलबामाव रोजाबनायखौबो रोजाबजायो एलबामाव आं गावनिखौनो सुजुनायखौनो खननोसै फार्स्ट दिहुनजेननायमोन आरो माने बेखौनो होग्रोदो दे अखाफोर बायदि गावदां नोंनि महर अ सना नोंनि बे हायना गोनां लाजिस्लु मिनिस्लु नोंनि मिनिनाया अखोरां बायदि गोजोन दिदोम रजे अ सना नोंनि बे हायना गोनां लाजिस्लु मिनिस्लु नोंनि मिनिनाया बेनोमोन आरो मोननै बानायबाय होनदों नोङो टटेलि 6टा मेथाइआ बेनिफ्राय एलबाम बानायनाय मोननै नैबेखौ बानायबाय ओमफ्राय मोनसे बानायबावदों आरो माने नोजोर दा नांथों सना नोंनि हायना महरा गोसो आंनि फाग्ला जागोन आं सहाय हानाय नङा गोसो आंनि फाग्ला जागोन आं सहाय हानाय नङा बिखा गावो खुगा गेवा आंनि माबायदि फोरमाय हागोन नोंनो आं सिमांसो जागोन नामा नोंखौ आंनि हास्थायनाया आंनि सिमांसो जागोन नामा नोंखौ आंनि हास्थायनाया बेनो आदसा नोङो नेपालिबो रेडि खालामदो होनदो ना नेपालि रेडि खालामदों एसे नेपालि खोनासंजायो जोङो न नेपालिखौ नेपालियानोथ' गोसोआव ओरै फैजोबनो नागिरालै फैनो नागिरा प्रेक्टिसबो जेनेबा खालामबाय थानाय जाया नालाय बे थांनो लागाबाल'सो प्रेक्टिस खालामबाय ओमफ्राय थांबाय आरो बिदि ओरैनो माया रेडि नोंहा एसामिसा गोसोआव दं एसामिसा गोसोआव दङ बेखौनो होदो बिराद मोजां मोनो आरो बे दोंसेखौ आङो दे অনবই মুলয় এজনী ছোৱালী চালিনে নাই অনবই মুলয় এজনী ছোৱালী চালিনে নাই কঁকাল খামুচিয়া লিহিৰি পঠিয়া কঁকাল খামুচিয়া লিহিৰি পঠিয়া বগী কৈথনীয়া চাই অনবই মুলয় বাৰু তই एजनी ছোৱালী চালিনে নাই बेखौ बिराद मोजां मोनो आरो माने जुबिननि बिराद मोजां मोनो आं बे दोंसेखौ बेखौनो खनबाय थायो खालामबाय नामा गोसोआव दं नामा बागानिया गोसोआव दं एसे खोनासंजायो चलते गया रे आंबा बागीचा चलो चला बरे चलो चला बरे कच्चा के बेकाबो
पागल के खियाबो कच्चा के बेकाबो पागल के खियाबो चलছে হিয়া চাল রে আম্মা বাগিচা চলছে হিয়া চাল রে আম্মা বাগিচা চলতে গোয়া রে আম্মা বাগিচা চলো চুলাবো রে চলো চুলাবো রে बेमोन आरो हिन्दी मा लादो नोङो हिन्दीफोराथ' कमन हिसाबै बे जिलेले थाहैबाय जिलेले जेनेबा ओमफ्राय याद आ रहा है बेफोरो थाबाय कमन बेफोरनो आरो बेनिफ्राय मोनसे रमान्टिक खनो पेहेला नासा पेहेला खुबाने याद आ रहा है एसे ससे बोजायो बुबा दे याद आ रहा है तेरा प्यार याद आ रहा है तेरा प्यार कहा हम कहा तुम हो ये तुम कहा गुम अभी जाए के बाद ओ यार आ रहा है तेरा प्यार दा जिहेतुके नोङो बैसागोनि थाखाय रेडि जादो नङा होमबा निश्चय बैसागु मेथाइ देमसिफोर रेडि खालामबाय नोङो बैसागु दङ बेखौ बैसागोआबो खाथिथारसै नालाय खाथिथारसै आरो जायखिजाया जों बैसागु मेथाइखौ लास्टाव रोजाबनोसै आं मोननैसो खोथा सोंग्रोना लानोसै दे नों न'खरफोर दाबाय नामा दाथ'वाखै न'खरखौ आं दानाय बादि जाहैबाय न'खरावबो रावबो गैया नालाय फैबाय सोरबा एक्टर एक्ट्रेसफोर एक्ट्रेस फैबाय फिसाजो सासे मोनबाय 9 मासाव आगान होबाय 9 मासबाथ' देरथ'वाखै देरथ'वाखै गोरलैयावनो ओमफ्राय नोंनि न' खुंथाय राहाया मा रोखोम नों आरो मेथाइ रोजाबनायनि अनगायै आरो मा खालामो मेथाइ रोजाबनायनि अनगायै आं बिदिनो सम सम बिजनेस मावो ओमफ्राय बिदिनो सम सम फिसा फिसा खामानि लायो बे जायगाफ्रावनो फैनाय खामानिफोरखौ लायो बिदिनो दाबो फिसा खामानि लाना दं बे वाटार साप्लाइयाव फिनिशिं बे अल राउन्ड फिनिशिं आरो आच्छा जायखिजाया फिसा फिसौ थिखा थुख्ला ओरैहाय बिजनेस जों बिदि मावो थिखाद्रायथ' एसेबां ओरै गिदिर थिखा नङा ओरैनो खादारावन आरो फिसा फिसा बिदि ओरैनो थास्लायस्लाय खरसाबो फैबाय न'खरखौ बिदिनो जालांनो हायो नोङो मेथाइ रोजाबनानै जानो हागोन सानदों नामा नोङो बे जोंनि थोब्ले माब्ले सुबुंफोरनि गेजेराव बर'फोराथ' एसे खम गुबुन जुदि थांना थानांगौबा नोङो मा राहा लागोन मेथाइ रोजाबनानै जालांनायाथ' जेनेबा एसेबां सम्भब नङा बेनि गेजेरजोंनो जेनेबा जोङो गावनि निजा एकदम एक्सट्रा इनकाम नांथारगोन नङाबा बेजों हाया मानो होनोबा नै जोंनिया ओरैबायदि जायो सोरबा सासे सिनाखि जानाय दा बैसागुआवनो जागोन सोरबा सासे सिनाखि जागोन बा फंबाय फैदोलै दान्दिसे रंजाफैलायदो एकदम जोंना बिराद एसे माबा जादों नोंनो एसे फाव खरसा हरनोसै बिदियावबो थांनो गोनां जायो नों एरायनोबो हाला गावनि मोनसे खाथिरखौ लानो खिनो गोनां जायो बिनि गेजेरजोंनो सोलिलांनो गोनां जायो आरो माने बेथ' कालसार मोनसे जाहैबाय माबा बर'फोरनिया देलाय दे आंबो दंलै कमिटियाव फैदो माबा मोनसे जागोन दे होननाया नाथाय बेदि माबोरै जाना दं संसारखौ बेखौ माने बारा सानबाङा बिसोरो साना लोंग्राफोरबाथ' आरो गैला दोखो दौनारबाय गैला आरो ना बिदि माने कमिटिफोराबो दानिया बिराद सोलो गोराथार कमिटिया सोलो गोरा जायोबा जोंबो सोलो गोरा जानांसिगोन मानो होनोबा खरसानि खोथा दं दा नै जुगाबोथ' नोङो गोदान सोलायबाय दोङो थाव संख्रिनि दामफ्रा बारायगासिनो बिदिनो नङाबा बोरै न'खरखौ दानो जोंहाबो
जेनेबा न'खर दानायनि मोनसे माबा फैबाय नालाय बिबान फैबाय दा बेजोंबो हास्लाबजोबा अब्लाबो नायनांगौ आरो माने नायनांगौ जों दा बेनि जायगायाव थांनाय लोगो लोगोनो जों माजों थांगोन नों गारि गंसे लांनांबाय गारिनो नोङो थावबा सोना होबाय बा गारि भारा होबाय दा बेजोंनोथ' जाला दा थांनाय लोगो लोगोनो गावआबो एसे आखायाव फैनांबाय न'आव फैनानै न'खरनिया सोङोबा जेनेबा थांनानै बेसेबां मा जाखो नों मा होनना खोन्थाफैनो बिदि जायो आरो जोंथ' सेंग्रा खालाव जों जेब्ला मेथाइ रोजाबजेनो 30 राङाव थांदों जों ओमफ्राय गय जरासे फाथै गांनै आगोल फार्स्ट बे आं जायगा गोसोआव दं अन्थाइबारि होननाय जायगायाव थांदों जोङो बे 30 राङाव किरनखौथ' मिथिगौ नों बै सुदामग्राया किरन गपाल बर' तबला दामग्रा आरो जोंनि केसि मिउजिक कलेजनि प्रिन्सिपाल सानसुमा गयारि ओरैहाय दिनो गयारि ओरैहाय जों 6-7 जनसो थांदोंमोन बे 30 राङाव गोसोआव दं दाबो बे फार्स्ट फैसा मोनजेननाय आरोखि आदा बिदि दाजाथाव माने कमिटिफोरखौ जों सानैजों खावलायहरबाय आरो एसे आर्टिस्टफोरनो जेन खरसा सोलिनो हानाय जेन मोनसे स्टेज गायखांनायनि उनाव बे स्टेजनि फैसाजों मास मोनसे सोलिनो हानाय जायोबा अब्लाथाय नोङो 12थासो स्टेज प्रग्राम मोनोबा बोसोर मोनसे थाङो आरोखि ग्रोब थाङो दा हिसाबखौबो जों बिदि सिस्टेमावसो सावरायनो गोनां जाबाय कमिटिफोरजों नंगौ आচ্ছা फंबाय जायखिजाया जों कमिटिफोरखौबो एसे खावलायनायजों लोगोसे खोथाखौबो एसे रायज्लायबाय आरो सानैजों नङा होमबा नंगौ बिदिब्ला फंबाय जोंनि सावरायनाया जोबनोसै दा बैसागु बोथोर नालाय जोङो दोंसे बैसागु मेथाइजों दिनैनि जोंनि सावरायनायखौ फोजोबनोसै फंबाय दे जागोन दे नै आंनि सुजुनायानो बेखौ खननोसै बेबो ओंखारबाय अडिय'आव गोदान मुगानि मडेलजों गोरोबनाय बर' सिख्ला नोंलाय बर' सिख्ला लेखा फरायावथ' गैखाथारला नोंलाय खामाय दामायावबो उदाय रोंला लेखा फरायावथ' गैखाथारला नोंलाय खामाय दामायावबो उदाय रोंला अखानायबोलानो हेल' जोंनो लामा दथायाव बेरायबाय गोरा लामा दथा बेरायबाय गोरा बेनो दे बिदिब्ला फंबाय नोंनि साननायफ्रा जाफुंथों आरो गोबाव सम थांना थाथों बेनि थाखाय आं अबं गसाइनाव बोर बिनानै नोंनो सानस्रि हरदेरनाय जाबाय गोजोन्थों साबायखर थाबाय आरोबाव जोबथारनायाव गोदान बोसोरनि आरोबाव बैसागुनि नोंथांनिसिम गोजोन हामलायनायखौ आरोबाव बावहरबावबाय दे बिदिब्ला इसोरनि अननायाव गोजोनै थांना थाथों दे बिदिब्ला दोनथ'बाय दे बाय केमराज ब्रह्म बिथाङा बागानपारा हालामनि आं दहाय बुंबायना नोंथांमोना साबस्क्राइब खालामबायना जोंहा बागानपारानि सेंग्रा सिख्लाफोरा दे बिदिब्ला जोंनि सावरायनायखौ दिनै एसेयावनो दोनथोंसै जै बर' हारिनि जै बर' हारिमुनि